हेल' लोगोफोर, माबोरै दङ? जोंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। दा जों मोनसे जायगायाव थांनो ओंखारगासिनो दङ। मोनसे खामानि फिसा दंमोन नालाय बेवहाय थांनो नागिरगासिनो दं। जों लोगोजों जों थांनो नागिरदों, माने थांगासिनो दङ आरोना। बुंनायाबो उल्था उल्थासो जालायलांबाय लोगोफोर। नैबे दालां गोलावथार, दालाङा गिदिर गोलाव, दै दङ बेनि गाहायावहाय। दालाङा गिदिरथार लोगोफोर, बे दालाङा गिदिरथार। जाबायना जाबायथाय खामानियाव थांनायाबो, थांगासिनो दं दा अट'आव गाखोनानै। थाब थांनानै थाब फैनांगौ लोगोफोर। दिनै माने गणेश फुजाखौ दिनै लास्ट खालामबायना, बिनि थाखायनो लामाया बिहिर जायो। गारिजों गणेश मुर्ति लाबोयो बयबो, बे लामाजोंनो दै गिदिराव गारहैयो आरोना। जों जेरोखोम दुर्गा मुर्तिखौहाय दैयाव फुजा हरा होमबा, थिग बिदिनो गणेश मुर्तिखौबो बिसोर दैयाव फुजा हरो आरोना, दैयाव हगारहरो। बिसोरनासो क्रेंजों हानलायलायबावो हाइद्र'लिकजों। दा जों थांगासिनो दं। जायगाफ्रा बेफोराव एसे मोजांमोन, ओंखारनानै खेबनो मोननायमोनब्ला। बेफोर जायगाफ्रा नुनो एसे समायना। मोनहैसिगोन जायगायावहाय, माने बारा गोजान गैला, बेनिफ्राय खाथिसिन आरोना। मोनहैसै, बारा गोजान थांनांला। दा जों जायगायाव सौफैबायमोन लोगोफोर। दा बे खामानिया जायाखिसै, जों दा फैफिनबाय, थाबैनो थांफिननांगौ, नङाबा गारिया उनावहाय मोननाय नङा, लामाया बिहिर जायो। दा बेनिखायनो जों रुमनि फारसे थांफिनगासिनो लोगोफोर। दहायनि दालां नुनाया बे दालाङानोमोन। बैफोर दै गाहायाव माने बाला बुरो आरोना। लोगोफोर, भिडिअआ एसेनोसै, एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।